हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोन बयखौबो आंनि चैनेलाव बरायबाय ओमफ्राय लोगोफोर जोङो दायो ओंखाम जाखांनानै दसे ओंखारलांनो नागिरदों थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना जोङो अबेहाय थांनो नागिरदों होनबा थुफादो नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे आरो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो दे लोगोफोर थांबादो मानो थांबादो बाबु थ' थाब फैगोन गेलेनोनो गानानो जोंहा इयाव थांग्रोन थुलाय थ' रुमाल बायोनो दायो जोङो थांग्रोनोसै थ' फै थांनो बाथारदों बाबुआ दा न'आव रावबो गैया थ' जोङो थाबायलांग्रोनोसै ससेसिम दायो जोङो टंलानिफ्राय खैराबारि थांगोन लोगोफोर ट्रेन फैना होनानै नै फैनो हायाखै बिसोरो ओमफ्राय जोङो इयाव नेबाय दं बोरो आनैया फैयासै था नोङो आं था ओंखायनो ट्रेनजों थांनो नागिरबाय नों एमान इम्पर्टेन्ट मानसि क्लासखौ खुलियाबा जानाय इम्पर्टेन्ट मानसि बाखि खोथाखौनो बुंला भिडिअल' आरो दायो जोङो थांबाय थानोसै नै आनैबो दं ओमफ्राय आनै सासेया फैनो हामारासै माने बाबुआ थाङा जाहैबाय PWD गोलैयो आरो दा PWDआबो होला जायो गिदिर बिल्डिंफ्रानो एकदम जोङो नै फाइनालि MM स्ट'राव मोनफैबाय अबे हा दख'नायालाय दख'नाबो दङथ' फरेनाव थांजोबनानै दङ नालाय माबायानो दा आरो साउथ इस्टआव सिलेक्ट जालायदों नै बे मेमाबो दंफैयोमोन जों थांबा अदालगुरि ना अबेबा थांदोंमोननो ओमफ्राय हाबलांदोंमोन आरो जों मोनहैबा थांनो ओंखारबायमोन ओमफ्राय आनैया नै लोगो नालाय मालाय दसे रायलायबाय फट' आरि लाबाय ओमफ्राय जोंहा फट'खौनो लानो बावबाय बे मेमखौबो लोगो मोनहैबाय आरो जोङो MM स्ट'राव थांनानै MM स्ट'राव मोनफैबाय जोङो नै दायो फै आनै इयाव नायनोसै मा जि दङ सनाखौसो नायनो फैदो जोङो बेखिनियानोल'सै ना ओमफ्राय माबाया गैला बाथौआथ' जोब्बाय बेबो जाय बानायदो बिना एसे आखाया प्रब्लेमखाय ओमफ्राय दख'नाया FNF लफाय बिबारा गाबोन सफैगोन बिबारा गाबोन सफैगोन FNFनि दैबो गोरोंनाव फैदो दा ओमफ्राय दख'ना दा हेल' फाइना हरलाय माबा आयौ बिबारा गाबोन सफैयोनो गाबोनबा मोजां जागौमोन ना बिबारखौ मोननो 38 3800 अनलाइनावथ' खमायनो हाला दा इसोरनो दख'ना देखाय दे जोङो बाक्सानि ना जेबो नङा दे मा नाम ब्लगा आंना फिसा ब्लग ओरैनो बेफोरो जारलासोहाय मा खोन्थानाय जाखो दे लोगोफोर आंनानै आब' मिथिया सोंबाय ब्लगनि नामखौ ओमफ्राय आङो मा एन्सार होखो माने आंना बिदिनो जायो फार्स्ट टाइम लोगो मोनजेननाय मानसिफोरखौ बोरैबा उसु उमु जायो माने लाजिनायबो मोनो लाजिदोंबो आङो एसे
चेनेल माने भिडिअखौबो आं मोजाङै बानायनो रोङा नालाय मोजां जाया आंना बांद्राय आरो साबसक्राइबाराबो खम नालाय ओंखायनो लाजियो आरो आङो चेनेलखौ आंनिखौ बारा खोन्थाबाङा आङो दाबो नै खोन्थाफ्लाङासै आङो मानो बिदि जायो मिथिया ओमफ्राय उनावसो आं गोसोखांबाय थायो आरो आयु आं मानो बिदि बुंनाय बिदि जाफ्लाङो ओमफ्राय जिखुनु जियानो जादोला बे MM स्ट'राव थांनानै आब' मिथिमोनखौ लोगो मोनबोनानै जोबोद गोजोननाय मोनबोबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव थांनो मोननानै खिन्थु रायलायनो रोङाखैबाबो आरो ओरैनो ओमफ्राय दायो जोङो नै दख'ना नायनो नागिरदों बिराद मोजां मोजां दख'ना दङ लोगोफोर नै दिहुनना होगासिनो जोङो FNFनि दङ मोजां मोजां दङ बेखिजाय नै बेखौबो नायदोंमोन आङो ओमफ्राय बिदन बे लाव बिदन नामा बेखौ बिराद मोजां मोनदों आं लोगोफोर नै बेखौनो नायनो नागिरबाय आं दायो जोङो एकदम बाक्सा मानासनिफ्राय थांदों लोगोफोर MM स्ट'रखौ नागिर नागिर अदालगुरियाव बिराद मोजां मोजां कालेक्सन दङ नोंथांमोनाबो थांदो थांना नायहैदो गोबाङानो मिथिखायो FNFनि ना FNFनि गोदान फैदों एसे गोजा गिदिर जायो सयबो ना अ इखौ मोजां मोनदो नै आंसो नायनायनि गोजाद्राय चक्लेट लाबोदोंमोन जोङो होनो बावदो दिनै जेबो गैया फिसा ओरैनो फिसा गिफ्ट लोगो मोनगोन ना मोनासो सानदोंमोन Thank you so much फैनायनि थाखाय स्पेशली नै फैनानै चिप्स लाबोबाय चक्लेट लाना फैदो Thank you Phanjamuti Basumatary ना चेनेल नामा बेनोखा नामानोखा दख'ना लांनो फैदोंमोन आगैमोना बिबार दख'ना ओरैनो बिबार दख'ना झुमकानि आगर नुनायखाय जोङो गाबोनसो सफैगोन फैदोंमोन आरो दा गैथ'आनो बेयाव लोगो मोनाबाबो टंलायाव मालाबा थांबा लोगो मोनबा हामगौ सानबाय थायोमोन आरो ओमफ्राय दा नै लोगो मोनफैमारबाय टंलायाव थाङोना सम सम टंलायाव थांबायानो थायो जों कुरियारा बेयावनो खालामहैयो दायो नायनोसै र' दख'ना नायबाय दं जोङो गांबेसे लानाय जायो दे लादो गांब्रै गांबा लांखाबाय जों नै इमोननिखौ सनायाबो नै मोजां मोजांथार सनाया गैलानो नै दा बेखिनिल'सैनो दे दख'नाखौ नै बेखौ लानोसै ओमफ्राय बिदनफोरा ना बिदना मोजां थाखायो रंबो खारा आरो मोननो लागोन नांगौमोन आरो मा कालार फैगोन बा मोनसेल' बुकिं जाखाबाय ओमफ्राय मोनसे बे आब'नि बुकिंखा मा कालार फैगोन बा गांसे जोंथ' दा गाबोननो थांसिगोन नालाय फुङावनो बेना इन्दिनि गोजा बेनावसो मोनबावगोन नांगौबा ओं न'आवनो दाबावो लायनो हागोन माथो न'आवनो दायो दख'नाबो दायो हलसेलाव हरबा मोजां मोजां अननानै खमाव हरबा बिबारनिखौ मा खालामनो कलाराबो बांसिन माथो गोमो झुमखा गोदान बियो दा बांसिन ओइ दाखालि मोजां मोजां फैदोंमोन ना एसे आगोलाव खुन्दुंबो लाबोदो मारै हाबो नै आदैमोना मा लाखो मा लाखो भिडिअ बानायलाय एसे देखायना होनोसै फिसा फिसा लाबाय जोङो नै आगैमोना झुमखा लाबाय थ्रि पियर लाबाय आरो झुमखाखौहाय ओमफ्राय लोगोसे दख'ना लाबाय
Thank you agak fैनायनि थाखाय जों बिजों जाहरनो हालाय जेबोनो नै पार्लारबो नाय जागोन दे फट' लाना थांसै लानोसै एसे पार्लार ना नै बाथौ हाबो पार्लार बिखैजाय हाबो बैसागुनि सिगां आरो नेक्स्ट दायो थांसै जोङो बाय थांसै बाय वेलकाम नेक्स्ट टाइम दे दे बाय नेक्स्ट टाइम फैबावगोन दे आदा लांनो बावलायदों आइर' लायदा मिथु मोनाबाय नै दे थेंक इउ आदा दे आब' थादो बाय दे फैगौ दे नेक्स्ट टाइम फैबावगोन बिराद कास्टमार नै थ' मोनाबाय दख'ना लाबाय दायो थांनोसै आमायालाय बोरो नैखौ लाथ'ले अ आमायाव थाखो मोनाबाय दायो थांसै जोङो स्टरनिफ्राय ओंखारबाय दख'ना लाबाय बिदन ओमफ्राय जोङो एक्सुवेलि झुमका आगर बे बिबार ब्रेन्डनि बेखौ मोनगोन खोमा सानना फैदोंमोन आरो दा थांनोसै ओमफ्राय गारि गाखोना फैनानै आंना खर'आ एसे बोरैबा जाबायानो ओंखायनो आङो ट्रेनजों फैनो नागिरदोंमोन आमाया आरो गाव दोनबोनो होननायखाय फैथारबाय आरो दायो थांनोसै लकेसना मा होनदोंमोनलाय बेखौ गान्जा सक होनोनो ओमफ्राय नैबेयावनो आरो ओमफ्राय नै आमाया फैबाय फैखादोंबा आङो आमाया फैबाय दायो थांसै लाबाय दख'ना लाबाय थ' जों दखानाव हाबहैबाय ओमफ्राय आमाया अबेबा थांना थाहैबाय एबारसो जालायसिगोन आंना फट'नाया खर'आ इन्टारनेल माबा जाबाय एफेक्ट बे साउन्डखौ बन्द'खौनो खालामनो हाया गाव हारसिंनो गाबबाय थांसै जोङो खैराबारि सक ना आमाय खैराबारि सक जोङो दायो नै खैराबारि सकनो बियो मालायनो आंबो इखौ लोंबा मोजां मोनो खोमा खैराबारि सकआव थाथ'बाय माने आमाया बबावबा थांदों सोरखौबा सासे मानसि लोगो हमदोंनो दा ओंखायनो बेयाव थाथ'ना दङ जोङो ओमफ्राय सासेया स्प्राइट लाइन नैयावसो मोनगोन खोमा स्प्राइट लोंबा मोजां मोनगोन आंबो माने खर'आ एसे बोरैबा मोनदों आंखौ गारि गाखोनो हायाना स्प्राइट लोंनोसै आमायाबो अबेबा थांबाय सोरखौबा लोगो हमहैदोंनो सोरबा लोगोनो आरो दा जोङो बेखौ नेथावथाव स्प्राइट लोंबाय माने एसे स्प्राइट लोंबाथाय गेसआ ओंखारोना ओंखायनो लोंबाय आं खर'आव बोरैबा मोनदों आंखौ ओंखायनो आं ट्रेनजोंसो फैनो नागिरदोंमोन आंनिया लोङोना लोंदो नोंसोरबो सेलबाजार नुवाखै नोंसोर अबेजों ओरैजाय खोलाथिं नायनो नायबावलायनोसै हा हाबनांला ओरैनो बैलाय बैनो स्टाइल बाजार नैबे नै बिराद मोजां बुस्थु मोनो दामाबो मोजां जागोन बे स्टाइल बाजार आरो नैबे माबा ओरैथिंना बेबो जोंबो मल जोंनि बर'नि नैबे हलमार्कनि गल मोनो बेयाव D27 ब्रेन्ड बियो फास्टफुड बिराद मोजां फास्टफुड मोनो D27 नैबे सिनेमा हल स्टेट बेंक नै सिनेमा हल दङ बिलाय गोजौनिया नङासै स्टेट बेंकबो दं गाहायाव गोजौआव सिनेमा हल नैबे नन्दिनी बिराद मोजां जाग्रा मोनो खोन्थाजोब्बाय आं टंलाखौ आरो ओरैहाय पायनियार कलेज अरुणोदय कलेज प्रभिन्स कलेज बेनिफ्राय महारिषि कलेज
बे रोडआवनो गासिबो नैबाव हायार सेकेन्डारि मोनसिगोन टंला हायार सेकेन्डारि दरं कलेजखौ गारबोबाय नै बेयाव लेफ्ट साइड बै सानि माबायाबो बेबो बिराद दामि फास्ट फुड दखान बै जेलिक जेलाक लाइटआ गेरेमा फैबाथाय बिजनिना बेयावल' जाफैयो एसि बे फैनायाव बाबुखौ लाबोनानै जाफैयोना बे थांखांग्रा नैबे खादिम नै मिथिबाय नैबे खादिम देन्जार मोजां नैबे इन्डियान अइल टंलानि मा दं मा गैया टंलायाव नै बैयो जाहैबाय माबा ताज हटेल ताज बायदि दैमारिनि इन्जिनियार दैमारिनि बे बावनानि गामियाव हमलाय ए थिंसा सानजा दा थांजाला सानाव बुंनांगौमोन नोंसोर गारि गाखोनायानो सासेया ओमफ्राय नैबाव नर्थ इस्ट स्मल फाइनान्स बेंक मोनगोन नोंसोरो मिथिबाय 100 थाखानिफ्राय दोननो हायो बिराद माने भिर जायो नैबाव गारि श'रुम दं टंलाखौ नोंसोर नुजोबाखैना आं खोन्थाजोब्बाय नुजोबाखै नैबेयाव स्मार्ट पइन्ट दं नोङो गासिबो माने मोजां जाग्रा जिनिसखौ जों खनसे हाबफैनाया स्मार्ट बेयाव औ हाबफैबाय बेयाव नोङो सब गस्ला नायाखै नङा जाग्रा बेयाव जाग्रा नायनाया न'आवबो हम डिलिभारि खालामो नैबे जाबाय HDFC बेंक मिथिबाय बेयावनो बै गोजौआव कनफारेन्स हल दङ फैगौ 6 तारिखआव मिटिं लिंदों आं बेयाव बिजनेस बे गोजौआव नैबे डेन्जार फार्निचार हाउस नैबे डेन्जार ना डेन्जार मा नांगौ मारुति गारि बायबा नैबाव बायनो फै आनैया बायगोन मालाय मारुतिखौ टंलानिफ्राय सलायना थांलायदो आरो ओमफ्राय नैबाव पायनियार कलेज मोनबाय नै दुइथाला आरो ओजोंहाय बहुत कलेज दंबावो लांला जासिगोन दे नैबाव फिदिंसै आरो बिथिंबो गंसे कलेज दं NRD कलेज होनो बैथिं लांला मा बारखोहाय अखा हासिगोन नामा मोनफैबाय जोङो नै हो दे मोदोमा एसे सेमदों दायो जोङो मोनफैबाय लोगोफोरनै आब' मिथिनि दखानाव आब' मिथिमोनखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय MM स्ट'राव थांनो मोननानै दायो जोङो मोनफैबाय एकदम खर'आ बोरैबा मोनबोदोंबाबो मोजां मोनबाय आरो लाजोब्बाय दिहुनजोब्बाय ओइ दंबावोसो खोमा इउटिउब खालामनानै गारिखौ मानो लादा नैबे गारिजोंनो जों बेरायना फैबाय नैबे रिजर्टआव थाफैबाय होननानै बे गथ'ला बाहेरनिफ्राय जों नैबे हरसे थागोन नैबे रिजर्टआव आमाया दोनहैबाय आरो जोंखौ MM स्ट'राव आथिं सुनो इहा बोरैबा मोनदोंनो दोनै खुलिनाय मायाव दख'नाया दाम खमनिसो लाबोदों MM स्ट'रनिफ्राय लाबोबाय ओरैनोसो गानगारनो लाबोदो इखौ बाबु उन्दुदों मा जादों मानो उन्दुदो नोङो चिप्स लाबोदां मस्ट वेलकाम नों मानो थांफानो बानाय दायो लोगोफोरनै आङो दहाय फैनानै बिदिनो देखायनो बावदों आङो नोंथांमोननो जोङो MM स्ट'रनिफ्राय मा लाबोदोंमोन दायो देखायनोसै दख'ना लाबोदों बाराथ' बिदि जेबो लाबोआखै ओरैनो सिम्पोल दख'ना लाबोदोंमोन जों गाननो मोनगोनखाय नै बेयो बिदन दख'ना लाव बिदननो बियो गोसोम आनै नायलाय गांसे गलाब कालारनि ओमफ्राय गांसे गोमो लाबोदों आङो बेबो एखेयानो लाव बिदननो गांसे
थाव दागि होना ओमफ्राय जों नांसो लावगि दं लावगि दं नै बेखौ मा होनोथाय दावराय मोख्रेब ना मा होनो गोदोनि जि मोजां नुखादों आङो बेखौ मोजां नुनानै लाबोबाय दख'नायाबो माबा गुवार गिदिर गोलावबो गाननो बिराद मोजां जाखागोन बे गांथामानो ओमफ्राय सना लाबोदों जोङो इयारिं मोनथाम लानायखौ लांदों बे मोनसे गोसोम बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ गोबाङानो जोंहा आब' मिथिनि ब्लगाव आरो आदा बे मितुनि ब्लगाव नोंथांमोना नुबाय थाखायो मा मा दङ बिराद मोजां मोजां दा बैसागुनि कालेक्सन फैगासिनो दं माने दंफैयो खावसे जोब्बायबोनो नोंथांमोनाबो सोरबाफोर नायहैनो गोसोबा थांदो MM स्ट'राव नायहैदो मोजां मोजां कालेक्सन दं जोंबो लाना फैबाय दायो खनना दोनफिननोसै टंलायावसो दंफैयो नालाय गाबोन न'आव थांगोन टंलायाव फैनायखाय जोङो एकदम नागिर थांथारबाय MM स्ट'राव लाबाखै मबाइला खनना दोनफिनसै एकदम रेडि खालामखाना दोनसै गाबोन फुङावनो नांगौ ओमफ्राय भिडिअखौबो फोजोबबाय लोगोफोर नै दाथ' मोनायानो जाबाय ओंखाम आरि जाखांबाय जोंबो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनलायसिगोन गुड नाइट बाय